खुलुमबाय फरायसाफोर, दायो जों नोंसोरनि फराय बिजाबाव थानाय आदारनि गोनांथि रायथाइनि सोमोन्दै सुंद'यै सावरायगोन। गोसो होना खोनासंलां दे। बे रायथाइयाव जोंनि थांना थानायाव आदारनि गोनांथिनि सोमोन्दै मिथिनो हागोन। लोगोसे शर्करा एबा कार्बहाइड्रेट, प्रटिन, मेजेम, भिटामिन आरो खनियारि मुवानि सोमोन्दै आरो बेफोरनि आंखाल जायोब्ला मा जायो बेनि सोमोन्दैबो मिथिनो हागोन। फै दायो सावरायदिनि। आदार नङाब्ला जों थांनानै थानो हाया। जेब्ला जों उखैनाय मोनो अब्ला बायदि रोखोमनि आदार जायो। अब्ला जों सोलेरखौ थाजिम मोनो। आदारानो जोंनो सोलेराव गोहो जगायो आरो जोंनि सोलेरखौ बारायनायाव हेफाजाब होयो। जों जानाय आदाराव बायदि रोखोमनि सुफुंसार मुवा एबा थादेरसाफोर थायो। फै जों बेफोरखौ सुंद'यै मिथिनि। कार्बहाइड्रेट आरो मेजेम। जों जानाय आदाराव सोलेरनो गोहो एबा सक्ति होग्रा थादेरसाफोर थायो। बेफोरनो जाबाय कार्बहाइड्रेट एबा शर्करा आरो मेजेम, प्रटिन। जों जानाय आदाराव सोलेरनि दाथायखौ बारायहोनो थाखाय थादेरसाफोर थायो। बेनो जाबाय प्रटिन। उन्दै गथ'साफोरनि थाखाय प्रटिन हारिनि आदारा जोबोरैनो गोनांथार। भिटामिन। आदाराव जोंनि सोलेरखौ बायदिसिना लोरबांथि आरो बायदि रोखोमनि बेरामनिफ्राय बारग'होनो हाग्रा थादेरसाफोर थायो। बेनो जाबाय भिटामिन एबा आदार जिउ। खनियारि मुवा। जों जानाय आदाराव जोंनि सोलेरनि थै आरो बेगेंखौ दानायाव हेफाजाब होग्रा थादेरसाफोर थायो। बेनो जाबाय खनियारि मुवा। बेनि अनगायैबो जानाय आदाराव जाबायदि जोंनि सोलेरनि थाखाय गोनांथार बिदिनो दै नङाब्ला जोंनि सोलेरा थावरिनो हाया। जों जानाय आदारफोराव गोबां बिबांनि दै थायो। मैगं थाइगंफोराव बांसिन दैनि बिबाङा बेफोराव 90% बांसिन दै थायो। ना बेदरफोरावबो 60% 80% दै थायो। फै दायो गुबुन गुबुन जानाय आदाराव थानाय थादेरसाफोरखौ मिथिनि। शर्करा एबा कार्बहाइड्रेट हारिनि थादेरसाफोरा थायो। ओंखाम, रुटि, सिनि, गुर, आलु, थागुना, गोजा आलु, थालिर, बेरेमोदै, आखाइ, सिरा, मुरि, खान्थाल गोमोन, थाइजौ गोमोन, खुसेर बायदि बायदि। प्रटिन हारिनि थादेरसाफोरा थायो। गाइखेर, गाइखेर दाखा, दाउदै, ना, बेदर, दालि, मटर, जुखाम, गरसि, बुट, सबायबिमा, सयाबिन, मैखुन बायदि बायदि। मेजेम हारिनि थादेरसाफोरा थायो। थाव, घिउ, माखन, नालेंखर, बेसर, बादाम, सिबिं, मेजेम गोनां बेदर बायदि बायदि। भिटामिन आरो खनियारि मुवा। बेफोर थादेरसाफोरा थायो। गोथां मैगं थाइगं, गाजर, बिलाथि, फान्थाव, आमलाइ, नेमु, सिलिखा, सुमफ्राम, नारें खमला, फालें, थालिर, मैखुन बायदि बायदि। बेफोराव जों भिटामिन आरो खनियारि मुवाफोरखौ मोननो हायो। मख'नाय आदारनि बेफोर थादेरसाफोरानो जोङो थांना थानायाव हेफाजाब खालामो। नाथाय बेफोर थादेरसाफोरनि आंखालाव जोंनि सोलेराव बेराम एबा लोरबांथि नुजायो। बेफोरखौ जों सुंद'यै मिथिनो फै। प्रटिन आंखाल जायोब्ला मा जायो मिथिनि। सोलेरनि बारायनायाव हेंथा नुजायो। मोखाङा बुखाङो, खानाया जाथि जाबोयो, बिगुरनि बायदि रोखोमनि बेराम जायो, दोगोन जानाय, गोहो एबा सक्तिया खमायबोयो। दायो फैदो कार्बहाइड्रेट एबा शर्करा आंखाल जायोब्ला मा जायो मिथिनि। सोलेरनि बोलो आरो सक्तिया खमियो। इयुनाव जेबो खामानि मावनो हायै जायो। दायो फैदो भिटामिननि आंखाल जायोब्ला मा जायो जों मिथिनि। ए भिटामिननि आंखाल जायोब्ला मेगननि नुनाय गोहोआ
खमायलाङो आरो खाना जायो। बि भिटामिननि आंखाल जायोब्ला बेरि-बेरि बेराम जायो, मोदोम गेहेना लोरबां जायो। सि भिटामिननि आंखाल जायोब्ला हाथाइ मोदोमनिफ्राय थै ओंखारो आरो हाथाइ मोदोमा बुखाङो। डि भिटामिननि आंखालाव सोलेरनि बेगेंनि दाथाया लोरबां जायो। बेनि आंखालाव गथ'साफोरनि मोख्रा खाया नांनाय बेराम जायो। बेगेंआ गुरै, खेंख्रा एबा देबलाङो। इ भिटामिननि आंखालाव मोदोम गेहेना बोखे-बोखा जायो। के भिटामिननि आंखालाव सोलेराव बौनाय एबा दाननाय बायदि जायोब्ला गोख्रै थैया बन्द जाया। बे रोखोमनि जेंनाया नुजायो। खनियारि मुवाफोर जेरै आयरन, केलसियाम, आयडिन आंखाल जायोब्ला जोंनि सोलेराव मा मा नुजायो मिथिनि फै। जोंनि सोलेराव थै सेरेब दानो थाखाय सोर एबा आयरननि गोनांथि जायो। बेखायनो आयरननि आंखाल जायोब्ला जोंनि सोलेराव थै गैयै बेराम जायो। केलसियामखौ सोलेरनि बेगें आरो हाथाइनि दाथायनि थाखाय गोनांथार। बेनि आंखालाव बेगेंआ लोरबां आरो गेस्रेम जायो। हाथाइनि दाथाया लोरबां जायो आरो जामलाङो। आयडिननि आंखाल जायोब्ला गोदोना बुनाय एबा गोलोन्दै बेराम जायो। आयडिननि आंखालाव गथ'साफोरनि मेलेमारि जौगानायाव हेंथा जायो। बेखायनो जोंनि सोलेराव आयडिननि बिबांखौ थियै लाखिनो आयडिन गोनां संख्रि बाहायनांगौ। फरायसाफोर, जों आदारनि थादेरसा आरो बेफोरनि गोनांथिनि सोमोन्दै आरो आंखालफोरनि थाखाय मा मा जेंना जानो हागौ बेफोरखौ सुंद'यै मिथिबाय। नाथाय बे बाथ्राखौ जों जेब्लाबो गोसोआव लानाया गाहामदि जों जाग्रा आदारब्लाबो जानला-मानला जेराव-मेराव एबा लामा-सामायाव फाननाय आदारफोरखौ जायोब्ला जोंनि सोलेरनि खहा जानोबो हागौ। बेखायनो जेब्लायबो साखोन-सिखोनैसो आदार जानांगौ। बिदिनो गोग्गो आदार जानायनिबो नेमखान्थिफोर दं। जेरै सम बादियै आदार जानांगौ, खेबसेयावनो बांद्राय जानाङा, आदारखौ मोजाङै अरगिलनासो जानांगौ, हाखु-दाखु जानाङा, बांद्राय मेङोब्लाबो जानाङा, जाखांस्लाब मोना खारनो एबा ब्याम खालामनाङा। जेब्लाबो गोथां मैगं-थाइगं ओंख्रि जानांगौ। जानायनि सिगां जेब्लाबो साखोन-सिखोनै आखाइ सुनानैसो आदार जानांगौ। फरायसाफोर, आदारनि गोनांथि फरानि सोमोन्दै सावरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।